खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 12 आघोन 1433 मायथाइ एबा 28 नभेम्बर 2023 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय माबा मोनसे मोनफुंनो हानाय सान जागोन। नोंथाङा खामानि मावथायाव माखासे गोनांथार बिबानफोर मोननो हागौ, जायखौ नोंथाङा थि समाव फोजोबनो गोनां जागोन। नङाब्ला बिबानगिरिफोरा नोंथांजों गोजोननाय गैयै जानो हागौ। जुदि खामानिखौ लानानै माबाफोर बेले-बेजे जादोंब्ला बेबो सुस्रांजागोन। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरनि सोमोन्दै सांग्रांथि दिन्थिनांगोन। नोंथाङा नोंथांनि न'नि साजायनाय आरो सामलायनायाव आबुं गोसो होगोन। गाज्रि बोथोरा नोंनि सावस्रिखौ गोहोम खोख्लैगोन। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय माबा मोनसे गोदान खालामनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि इयुननि सोमोन्दै माखासे गोदान बिथांखिफोर बानायनो हागोन। नोंथांनि गथ'फोरा नोंथांनि मिजिंथिनाय बादियै थागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय रां दाहार लादोंमोन, अब्ला नोंथाङाबो बेखौ गोरलैयैनो मोनगोन। नोंथाङा नाङै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। गावनि खामानिनि थाखाय गुबुननि सायाव सोनारनो नाङा। जुदि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जायो, अब्ला नोंथाङा सिरि थानांगौ। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाय लाबोगोन। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव सांग्राङै बाहागो लागोन। नोंथाङा माखासे गोदान कन्टेक्टफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि मोनसे गोरोबथाया जोबथा नङै जानो हागौ। मोनसे सम्पथि बायनाय समाव नोंथाङा उदाङै दिदोम आरो दिदोम बिथिंफोरखौ आनजाद नायनांगोन। जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होदोंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मोनफिननो हागौ। जायखिजाया सोरखारि खामानियाव लोब्बा थानायफोरा मोजां मुलाम्फा मोनगोन। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे नारसिननाय सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा माबाफोर जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंब्ला, बेफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथाङा सासे रोंगौथि गोनां सुबुंजों रायज्लायनांगोन। नखरनि बाथ्राफोरखौ गावनि गेदेरफोरनि सिगाङाव लाबो, अब्लासो नोंथाङा मोनसे राहा मोनगोन। नोंनि पार्टनारआ नोंथांजों गसंफागोन, जाय नोंथांनि गोसोखौ गोजौआव लाखिगोन। रावजोंबो नाङै नांलाय-खमलाय दा खालाम, मानोना बेयो आयेनारि जेंनाफोर जाहोनो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दान होग्रा हाबाफोराव सांग्राङै बाहागो लानायनि सान जागोन। नोंथांनि गोहोखौ थार हाबाफोरनि फारसे बिथोन होनाय जागोन, जायजों नोंथाङा बेफोरखौ गोरलैयै फोजोबनो हागोन। गावनि सावस्रिनि फारसे मोजाङै नोजोर हो, मानोना एसे गाहायाव फैनो हागौ। नोंथाङा सोरबा बाहागिजों बबेहायबा बायजोआव थांनो सानथांखि लानो हायो। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानि रागाखौ सहायनांनो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ लानानै माबाफोर जेंना दंमोन, अब्ला बेबो सुस्रांजागोन। सासे बाहागिया बुंनाय बाथ्रायाव नोंथाङा रागा जोंनो हागौ। नोंथाङा माखासे गोदान बेरेखाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। गावनि गथ'फोरनो समायखिरा लानाय समाव जोबोर सांग्रां जा। राजखान्थियाव आगान होग्राफोरा मोनसे मख'जाथाव मासि मोननो हागौ, नाथाय बे समावनो बेरेखाफोराबो बिसोरनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायनो हागौ। गुबुनफोरा मा बुङो बेजों गोसो बायनो नाङा। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा समाजारि हाबायाव सांग्राङै बाहागो लागोन, जाय नोंथांनि सावगारिखौ बांहोगोन। नोंथाङा नोंथांनि न'नि फाहामनायनि फारसेबो आबुं गोसो होगोन आरो बेबायदिनो नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगोआव लाफानानै मोनसे धोरोमारि दावबायनायनि थाखायबो थियारि जानो हागौ। थैनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रावजोंबो नाङै नांलायनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो नोंथांनि जेंनाफोरखौ बांहोगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय बिबान गोनां खामानि मावनायनि सान जागोन। जुदि नोंथांहा खामानिनि सोमोन्दै माबाफोर अजद दंमोन,
अब्ला बेफोरबो सुस्रांजागोन। खामानि मावथायाव नोंथाङा नोंथांनि हाबाफोराव आबुङै गोसो होनांगोन। जुदि नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय दुखु मोनदोंब्ला बेबो गोमालांगोन। गोबाव समनि उनाव नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन आरो गाज्रि बोथोरा नोंथांनि सावस्रियाव गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि बिफाया बुंनाय माबा मोनसे मोजां नङै मोननो हागौ। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा जायखिजाया खामानिनि बागै सांग्रां जानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। गागि सोद्रोमाफोरा नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। मुखुब जानायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गाबोनसिम फावसायनो नाजानो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनाव माबा मोनसे बिनो हागौ जायखौ नोंथाङा आबुं खालामनांगोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। जायखिजाया सम्पथि गोरोबथाखौ जोबोद साननानै जोबथा खालामनो रोखा खालाम। स्टक हाथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि मान आरो सन्मानखौ बांहोनायजों जोबोद खुसि जागोन। नोंथाङा नखर आरो समाजारि हाबाफारिफोराव सांग्राङै बाहागो लागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। जुदि नोंथाङा गोनांथि गोनां सोरखौबा हेफाजाब होनो खाबु मोनो अब्ला बेखौ ला। नोंथांनि गोलाव सम गान्थिनि सानथांखिफोरा गोख्रैथि मोनगोन। बबेबा मोनसे आयदाखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव माखासे बेले-बेजे जानो हागौ। जुदि बेबादि जायो अब्ला जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां मोन्नैबो हान्जानि खोथाखौ खोनासंनाया साबसिन जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो गोसो बायदियै गोबां हाबाफोरखौ मावफुंगोन। जुदि गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय नखरारि बाथ्रा दं अब्ला बेबो सुस्रांजानो हागौ। गुबुननि दायाव गोनांथि गैयै बाथ्रा दा रायज्लाय। फालांगियाव रावनिफ्रायबो रां दाहार दाला। नोंथाङा माखासे गोहोम गोनां सुबुंफोरखौ लोगो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनानि जानायनि डेटनि बिथांखि लानो हागौ, जाय नोंथां सानैनि गेजेराव मोजां मोननायखौ गोथौ खालामगोन। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि बिबुंथिनि गोदैया नोंथांनि गोबां जेंना गोनां आयदाफोरखौ सुद्रायगोन, जायजों नोंथाङा गोजोननाय मोनगोन। जुदि नोंथाङा फालांगियाव माबा मोनसे जिंगासिनो दं अब्ला बेबो सुस्रांजानो हागौ। अनलाइन खामानि मावग्राफोरा मोनसे गिदिर अर्डारजों जोबोद गोजोननाय मोनगोन। नोंथाङा आबुङै गावनि फालांगियाव गोसो होनांगोन। रमान्टिक सोमोन्दोआव थाग्राफोरनि थाखाय जायखिजाया नांलायनायफोरा सुस्रांजागोन आरो नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।